बड'लेण्ड इउनिभारसिटि 2009 सनाव आयेन पास जादों CIT जों मोननो हादों ओमफ्राय जों इन्जिनियारिं कलेज मोननो हादों बेनि अनगायैबो नार्सिं कलेज जों मोननो हादों मेडिकेल कलेज जों मोननो हादों दिनै प्रमद बर'आ जिफोर खोथाखौ होनदों दिनै बिथांमोना BTR सुक्तिनि गेजेरजों NIT गायसननायनि खोथा दंमोन दिनै मानो जाफुङाखै मानो प्लेस खालामनो हायाखै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जा आसाम गभर्नमेन्ट जा दिनै सेन्ट्रेल इउनिभारसिटि गायसननाय दं मानो जायाखै हाग्रामा सरकारनि दिनाव जोंनि हिसाबावनो 22,000 जों मानसिखौ जोंनि माने बे लेखा गोरों फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो साख्रि होबोदों उइदाउट जों कुनु फैसा बिदि फैसा थैसा लानायनि जों खोथायानो फैयामोन बिसोर हेल' रायजोफोर खुलुमबाय गिबियाव पिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय रायजोफोर दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव गिबियावनो भिडिअखौहाय हगारनानै होखाबाय सोरनि थाखाय भिडिअ लानानै फैदों बे भिडिअखौहाय आङो 1 hour 17 minutes कमप्लिटलि नायजोबदों लाइफ एन्ड लार्निं पडकास्टनि थ्रुयैहाय बे चेनेलखौहाय आङो नायदों मिथिबाय दा बिथांमोननि जे स्टेटमेन्ट लाबोनाय बेखौ आं जोबोद मोजां मोनो आरो बिथांमोना गोरों गोरों मानसिफोरखौहाय सायख' स्टेटमेन्ट लाबोयो बिनि थाखायनो आं जोबोद मोजां मोनो दा बिथांमोननि सायावहाय जे BPFनि सासे बारग' EM लोमस्राव दैमारि सारा जे स्टेटमेन्टखौ होबाय नैबे स्टेटमेन्टखौ लानानैनो आं बाथ्रा फंनैसो बुंगोन दे रायजोफोर नोंथांमोना नुगासिनो दंखायो सावगारियावहाय लोमस्राव दैमारि सार BPF पार्टीनि बारग' EM होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों जानो हागौ बै समावहाय बिथाङा जौब्लां देरब्लां नायनो मोजां मद' जांगिलामोन दा बै समावहाय बिथांमोना खामानि मावनो थाखाय सम मोनाखै जानो हागौ बिनिखायनो गोबांथार बाथ्राफोरखौहाय बिथाङा नंगौ बाथ्राखौहाय बुंदों आंबो गनायदों बिथांनि रावखौहाय आङो जोबोद मोजां मोनदों बिथाङा जे बाथ्राखौ बुंदों नाथाय गोरोन्थिया बेसो दे 17 बोसोरख्लाय जानानै सारमोना बेखौहाय मानो मात्र मावगौमोन जागौमोन जायोमोन लादोंमोन बेयावल' थांखो मावबाया मानो फैयाखै मावखांबाया मानो जायाखै कमप्लिट जानाय सोदोबा बेयावहाय मानो फैयाखै मानो मात्र जागोन बिदिन्थाखौल' सारनि खुगानिफ्राय जोङो खोनानो मोनखो आं नैबेखौसो सिन्था खालामनो रायजोफोर सारा बुंदों दे BPF पार्टीनि समावहाय सोलोंथाइ बिथिंखौहाय जोबोद मोजां नोजोर होदोंमोन होननानै बुंदों नाथाय BPF पार्टीनि समावहाय जोङो नुनो मोनदों दे 2020 मायथाइसिमहालागै जोंनि बर' हारिनि सोलोंथाइया जोबोद गाहायावमोन आरो बिथाङा बुंदों जे बर' हारिनि गेजेरावहाय LP ME स्कुलनि थाखाय गोबांथार रां हरदों फोसाबनो थाखाय नाथाय आंथ' नुबोदों जेब्लानाखि आं BPF पार्टीनि समावहाय फरायसा समाव बै समावहाय आं फरायनाय स्कुला ME स्कुला गब्लं पुरा बायला जिला इन्जुर थिन्जुर बायफ्रुजोबनायसोमोन ओरै फारसेथिं इन्जुरथिं हाबनानैहाय क्लास लानो हालायनाय बेबायदि अबस्थामोन गोजौथिं नायदावोब्ला अख्रां नुलायनाय अब्ला बेनो जाबाय नामा BPF पार्टीनि LP ME स्कुलखौ फोसाबनो थाखाय रां हरनाया हयथ' जानो हागौ हरदोंमोन गुदिनिफ्राय नाथाय जायफ्रा लानानै फैदों जायफ्रा BCDCनि चेयारमेन जादों जायफ्रा मेम्बार्स जादों नै बिथांमोन बायदियानो बे फैसाखौहाय राननानै जादों रायजोफोर दा बेबायदिनो आरोबाव फैबाय थानाय समावबो बे एखे अबस्थायानो जागोन जेरावहाय गुदियानो नायबिजिरनो रोंखायाखैब्ला गुदिनिफ्रायनो राङा फैनाय समावहाय BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सारा फैनानै नायफैयाखिसैब्ला मा खालामदों मा खालामाखै मात्र रांल' गथायनानैथ' जायाना बियो मावदोंना मावाखै खामानिखौ बेखौथ' नायनांगौमोन दा बेनिखायनो आं बुंदों BPF पार्टीनि समावहाय जोंनि बर' हारिनि सोलोंथाइया गोबां गोग्लैसोनायमोन गोबांथार डाउनावमोन आरो गोबां LP ME स्कुला बायला जिला बायफ्रु जिफ्रु थिंफ्रा गब्लंफ्रा नायजायामोन आरो इन्जुरफ्राबो बायफ्रुजोबनायमोन नाथाय जोङो आं नैबे थांनाय 2022 मायथाइ बेयावहाय आङो गावनि जायगायावहाय थांनानै नायहैबाय मोनफ्रोमबो स्कुलखौहाय दिनैहाय साफा साफ सिखोन नुजोबबाय मोजां जाजोबबाय दा 2020 मायथाइनि उननिफ्रायसो UPPL पार्टीया जेब्लानाखि सोलायनायखौ लाबोनो रोंदों नै बेनिफ्रायसो जोंनि बर' हारिनि थासारियाबो मोजां जादों
आरो एक नाम्बारावनो आङो मोनसे बिपिएफ पार्टिखौ गोरोन्थि नुयो दे रायजोफोर नोंथांमोना मोजांमोन दामोन आङो बेखौ आं गोरोन्थि नुखायो जुदि नैबे जे लोमस्राव दैमारि सारा बुंदों फिसआ माबायावनो दङमोन होननानै बिपिएफ पार्टियावनो फिसआ दङमोन होननानै बुंदों बहा फिसआ माबायावहाय बिपिएफ पार्टियाव दंमोन बहा गोजोन सान्थि दङमोन बिपिएफनि समावनो एनडिएफबिफोरखौ होसोग्लुंनाय जाथाया जादों 2012 मायथाइसिमहालागै जोङो बर'जों बांगालजों दावहा नांबोदों 2012 मायथाइयावहाय आंबो न'आव थांदों बै समावहायबो बर'जों बांगालजों दावहा नांदों अब्ला बियो बिपिएफ पार्टिनि सासन खालामनाय नङामोन नामा सार बियो जाहैबाय पिस नामा बे सान्थि नामा दा बेनिखायनो आं नैबे गोरोन्थिखौ नुदों बिपिएफ पार्टिया सान्थिखौ हास्थायदोंमोनब्ला जोंनि दावहारु बिदा फंबाय एनडिएफबि सारमोनखौहाय मानो बै समावहाय नोंसोरो खौसेथि सावरायनायनि गेजेरजोंहाय गोजोन गोरोबथाखौ खालामनो हायाखै लाजिदोब्रा एसे सार लाजिनो सोलोंदो दिनैहाय जाय मानसिया पिस एकर्ड खालामबाय बे पिस एकर्ड खालामनायनि गेजेरजों रायजो राजाफ्रा गोजोनै रायजो जागासिनो दङ थांलाय फैलाय हान्था मेला बेखौ नुनानैसो नोंबो मेगन साबाय नामा नोंसिनि बिटिसि जे चिफ हाग्रामा महिलारि सार बिपिएफनि जे पावार बै पावार दंनाय समावहाय नोंसोरो बर' हारिखौहाय रैखासो खालामनो हागौमोन मानोना पावारा नोंसिनावनोमोन नाथाय बर' हारिखौ मानो बुख्रुब सुख्रुब खालामा आंथ' जोबोद लाजिनाय मोनदों नोंनि रावखौ खोनासंनानै नाथाय माखासे रावखौ आं गनायदों आइडियलजिनि खोथा बुंनानै लाब गैया दिनैनि जुगावहाय जों दानि जुगनि मानसिफ्रा गासैबो मिथिखागौ नोंसिनि बै समनि मानसिफोर बायदि नङा मिथिबाय दा नोंथाङा जे बाथ्राखौ बुंदों बियो सैथो नाथाय नोंसोर जे मावनो सानदों बेसेबां बोसोरनि उनाव नोंसोर मावगौमोन बे खामानिखौ हयथ' एनडिएफबिफ्रा सारेन्डार जायामोनब्ला दिनैबो जोंनि गामियावहाय बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनि मेगनावहाय मोदैया बोहैगासिनो थागौमोन मिथिबाय दा आरो बुंदों जे बे लोमस्राव दैमारि सारा बै समावहाय बिपिएफ पार्टिया गैयिफोरखौहाय गोरिब गुन्द्राफोरखौहाय साख्रि गैयिफोरखौहाय मदद होदोंमोन होनदों जों लागोआवनो दङ मिथिबाय दा जों लागोआवनो दङ साख्रि होसोयै होसोयै धोन सम्पति थेर बेथेर जाजोबनाय जों लागोआवनो दङ बिपिएफ पार्टिनि समावहाय आंबो मिथिगौ मिथिबाय दा रायजोफोर बै समावहाय एनडिएफबिफोरनि दावराव दावसिजों लोगोसे बर' हारिनि गोरिब गुन्द्राखौहाय बिपिएफ पार्टिया माब्लाबा सोरनोबा अनसुंथाइ होदों नामा सोरबा मिथियो नामा अनसुंथाइ होदों नामा सोरनिबा बहाबा न'खराव घटना जानायावहाय थांनानै मदद हैदोंमोन नामा जोबोद लाजिनो सोलोंब्रा 2020 मायथाइनिफ्रायसो स्टार्ट जाजेनदों बेबायदि अनसुंथाइनि सोदोबा मिथिबाय दा सारा बबेयावथो एब्रेना थायामोन नोंलाय दिनैहाय थमफ्ला लाइफ एन्ड लार्निं पडकास्टनि चेनेलावहाय फैनानै थिफुदला बाथ्रा बुंफैदों जेसेबांखि गोरोङानो जाया मानो दिनैनि समावहाय नोंसिनि मावनाया गासैबो फैलुर जानानै थांजोब्बाय आंनि नोजोरावहाय 17 बोसोरा इसिबां मामुलि सम नङा आरो मोनसे खोथाखौ बुंबावदों नोङो बर' हारिनि बर' रावा दिनैहाय भारतनि संबिधानाव जायगा मोनबाय दा डेभेलपखौहाय खामानि मावनो थाखाय जोङो नाजानांसिगोन होननानैहाय नोङो बुंदों बेखौलाय सोरथो साक्सेसफुल खालामखो सोर सुबिदा होखो बर' रावखौहाय भारतनि संबिधानावहाय नोंसोरलाय माथ्र रेजिस्टार एन्ट्रिल'सो खालामना दोनदोंमोन बाहायनोथ' हायाखै आरो गोसारहोनोबोथ' हायाखैमोन नोंसोरो नाथाय आं गनायो नोंसोरो रेजिस्टार एन्ट्रि खालामनानै दोनदों बै समावहाय दा 17 बोसोरसिमहालागैबो बे रेजिस्टार एन्ट्रि खालामनाय खामानिखौ बिपिएफ पार्टिया माब्लाबाबो मावफुंनानैहाय रायजो राजानि सिगाङावहाय दिन्थिनो हायाखै लोगोसे क'क्राझारनि जे CIT कलेज बड'लेण्ड इउनिभारसिटि मेडिकेल कलेज नार्सिं कलेज नैबेफोर कलेजफ्राबो गासैबो इनकमप्लिट जाजोबदों जेसेबांसिम इउपिपिएल सरकारा देरहायाखै बिसिबांसिमहालागै इनकमप्लिट जोब नाथाय दिनै इउपिपिएल सरकारा देरहानाय लोगो लोगो
हाग्रामा महिलारि सारनि BPF पार्टीनि लाइबिलिटिस थालांनायखौहाय मावै मावैनो गावसिनि एकर्डनि खामानियासो फासयनानै दङ। दा ओरैबायदि उफुद्रुद नारसिनदों UPPL पार्टीनि CM प्रमद बर' सारनिसिमबो आं बेखौनो रिक्वेस्ट खालामबाय थादों। बै BPF पार्टीया 5 बोसोरावहाय मा खामानि मावामोन आरो नैबे दानि UPPL पार्टीया 5 बोसोरावहाय मा खामानि मावदों बिजोंहाय रिजायनो थाखाय आङो नोंथांमोनखौहाय खालामनानै होनानै ससियेल मिडियायावहाय दिन्थिजानो लुबैदों। अब्ला जों मिथिगोन दे हाग्रामा महिलारि सारा 5 बोसोर मा खामानि मावामोन। 17 बोसोरा मामुलि नङा। 17 बोसोर बिसोरो संसार दानायखाय 17 बोसोर रायजो सालायबोनायखाय बिसोरखौ रायजो राजाया खामानि मावदों होननानै बुंगासिनो दङ। नाथाय बिसिनि 17 बोसोर आरो नैबे दानि गोदान सरकारनि 5 बोसोर नैबेजों रिजायनानै नायोब्ला जोबोद आकाश पातालाव दङ। जों मोनफ्रोमबो एकर्डखौहाय सापर्ट खालामनाया मोजां। रायजो राजाफ्रा मिथिबाय दा बै समावहाय BTR एकर्डखौहाय स्ल'गान होलायनो नागिरदोंमोन बन्द खालामनो थाखाय क'क्राझार बायदि टाउनावहाय, नाथाय हायाखै। अब्ला बर' हारिनिनो एकर्ड बेबो, बेयावबो जोंहा मोनसे नङा मोनसे मोनदेरनाय दङ। नोंथांमोना एकर्डखौ नाय, BTC एकर्ड, BTR एकर्ड, BSC एकर्ड, मोनथामबो बर'नि थैजों जोङो मोननाय बे एकर्ड बियो। बेखौ रायजो राजाया कमप्लिट मावफुंनो थाखाय सापर्ट खालामनांगौसो। नाथाय जोंनि बर'फ्रा सोरबाया BTC खौ मोजां मोनानो, सोरबाया BTR खौ मोजां मोनानो, सोरबाया BSC खौ मोजां मोनानो, बेफोरबायदिसो सोंखारिलायबाय थानायखौ नुदों। गोदोनिफ्रायनो खौसे जाबोनो रोंखाखै आरो दा माब्रै खौसे जादों। 1 नाम्बार खौसे जायैनि दायनिगिरिया BPF निफ्राय प्रमेला रानी ब्रह्मखौनो जोङो नुहुरखाबाय। हाग्रामा महिलारि सारखौनो जोङो नुहुरखाबाय। नैबेयाव सावगारिखौ नायलाय मा बुंदों, जायफ्रा आसामिस फरायनो गोरों आरो बेयाव बर'नि देबनागरिजों लिरनायबो दंबावखायो, मा बुंदों एसे नाय। बेनिखायनो लोमस्राव दैमारि सार, आं नोंथांनि बाथ्राखौहाय गनायदों, नाथाय नोंथांमोना बबे बोसोरसिमहालागै बे खामानिखौ मावनानै जाफुंहोगौमोन बिनि सिमा गैया। नोंथांनि खुगानिफ्राय मात्र जागौमोन, जायोमोन, नाजादोंमोन, नाजासिगौमोन, मावगौमोन, मावनोसैमोन, नैबे बाथ्राल'सो फैदों। गासैबो इनकमप्लिट, माने जाफुंनायनि रावानो गैया। मोनसेबो जाफु बिदिन्थायानो गैया सारनि खुगानिफ्राय दे। दा बेनिखायनो आं बुंदों बेसेबां समसिमहालागै बिसोरो बेबायदि दोनलांबाय थागौमोन बर' हारिखौ, बिनि जेबो सिमा गैया। दिनै मेगन सादों। बुंदों बेयावहाय लोमस्राव दैमारि सारा गोरों गोरा मानसिफोरखौहाय BPF पार्टीयावहाय एसे बिजिरनानै नायनो। नाय, बिजिरनानै नाय, गोरोंफ्राबो बिजिरनानै नाय। BPF पार्टीया मामोन आरो दानि पार्टीया मा, बिजिरनानै नाय। आंबो गनायदोंमोन BPF पार्टीया मावगोन होननानै, किन्तु बेसेबांनि समाव बेसेबां बोसोरसिमाव मावगोन बिनि सिमा गैया आरो जोबोद। 50 बोसोर 100 बोसोरसिमहालागैबो बर' हारिया BPF पार्टी थाबाय थानांगौमोनब्ला सिनायजानायनो नङामोन। संबिधानाव सोर सोसनगोन? प्रमद बर'आसो साक्सेसफुल खालामनानै होदों। रेजिस्टारालाय BPF आनो खालामदों, नाथाय मावनो हायाखै। बिसो दा दुखुनांथावा। ना मा बुङो रायजोफोर? अब्ला रायजोफोर, भिडिअ'आबो एसेखिनियानोमोन। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो। आरो जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला हायोब्ला एसे लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होलायब्लानो जाबाय। गोजोन्थों बर' हारि, जै जाथों, जै बर' हारि।